हायनो हाय बेलाइके हामबाय बेलाइके खाखामानि बिसिं पान नरबाय तिनि कक सानानि बागै नर संकाबा मासासिनाय तिनि सिङाव जागाव प्राय यांया हामपानो 100-150 जना सिनि यूथ स्पेशली केबुर याव हामपानो सिंथिनाव जागाव मियाव जों नंनि ससियेल मीडिया नि बिसिंथि नमानि बिसिंथि खनो जों न खाजे सिनि अनिरमहल मचिनि 1930 वा एस्टाब्लिश खालायजाबोने मो काजे सिनि लाइबुमा अल लाइबुमा जागाव जे मेन गेटनो जों न खा जागाव पेट्रोल बाइके द सका ना के तामखो सका साइमिया फियाबा जों जा नुक फाकिया मो दगलाम जदिनो पातला हंगाके खामै पाइ थामै के मो फियाबा रजांग माने बगे पूरा खामनिया ताबो नर नुगै माननाय पूरा कसम कसम ताबो हांगार खाजाक गाव जागा जे साइनबोर्ड टाइनबोर्ड दंरो जतो न जागाव खामै नष्ट गै थामै के गाव माइखो जों नुक फाइमानि बागै जों बेलाय खेनो जागा जों खानांखा बा खा खामगसिनि तामनि बागै हंगाके मो काइसे सुदु काइसा टूरिज्म प्लेस या मो काइसिनि काइसा राजा रक बासिनि जे ओहानि बुबाग्रा रक ओ जागाव तंगलांग माने काइसा राजबारी नि जों साइमानो मो काइसे सिनि लाइबुमा मो काइसे सिनि सेंटिमेंट बे करंजाक मो काइसे सिनि सिनिमु बे करंजाक मो हाय जागा रक न तिनि जे खलायनाय बा साबो खलाय तंखा आबो जों साइमिया फेबा अबो बेलायके बर सामु सित्रा खलाया मने बगे जों सामु जे हामिया खलायना बेलायके सेलेंगो तिनि सिं मो हायकनो मा सानामु जों जे तिनि मो हाय काइसा सिनि जे राजा रकनि बा सिनि बुबाग्रा रकनि जे जागा रकनो जे तिनि अपति खलायमानि हानां पिलां खलायमानि अमो जों आगेबो जों खलायजाकि दङ फेबा जों ताबुक जे तंमानि आबो सिम्पानो जों काहाम गुरुंखो जों माना मुजु मानि फेबा अबो सुदु बरक मकल नायरनि तंगलि हायसि तिनि जों साना थाखा गोबां मानसिनि सिनि ओ हाव तो जों हानि बुसां दङ उति जों बोरै बुसाराम फ्राजागो सिनि चला बुसार बुथार जागो गोबां मा जों जास्टिस माया गोबां मा माइखो जों सिनि जे मानथाय रक तिनि गोबां मा जों माने हानां पिलां खलायजि तो फेबा तिनि जों नखा जेता सिनि लाइबो मा तमन अमरो सुदासे तिनि याकारलिया बरक हायसि तिनि मा हायके बरक हरबे सकजायना तिनि कमर नाय तिनि जों जदि साना थाङा के मो सुदु हरबे तिनि दगलामसिम सका बर नेक्स्ट दिन जे अबो तेबो 2000 बाय तुबि सेबाया तिनि बर तेबो अन्न किछु खलायाबो तामि ग्यारांटी दं मने बेगाव साबु दाय मो दाय के संपूर्ण जेता जे तमने टूरिज्म प्लेस न जे नाय तो नाय टूरिज्म डिपार्टमेंट कंसर्न डिपार्टमेंट जे एकबिसिनि राज्यनि जे स्टेट नि गवर्नमेंट अबनो काहाम के नायने नांगो जे ओ जागाव तामो तामो खायने नां उमो खायसे ऐतिहासिक प्लेस सुदु ओ जागाव त्रिपुरानि बर सिमिया जों तिनो जागा फायनु फायखा बेलेके लाइसि मैसे केरला बर ओ जागा फायनाय तिनि ओ जागा न बर खनामन बिसिन दिखे बर अबनो टूर खायने बगे फायखा जों तिनि नुगो जागा हासल हासल बर ओ जागा सिनि जे बुबाग्रानि जे सनामजाक जे तिनि नायथातो कायसे तै कजारो कायसा को राजबारी उमनो नायन बगे तिनि ओ जागा फायो तिनि आबोनि बगे साना मुजुगो जों तिनि बो जागा तंग जों तिनि बो जागा जों तंगि तंग वानसुबि नायसि थाय सिनि कुनु जागा फनो ताय माने सिनि लाइबुमा होइते सिनि तंग थाय जाते होइते जतुनो जों तुरुक तुरुक तेबो जों सगमाजाकते समाजते सगमाजागि तंसिउ तिनि आबोनि बगे जों तिनि ओ जागाव जों तिनि जों तिप्रा मथा खायुनि फायमिया वाइटिएफ जों युथ तिप्रा फेडरेशन जों और आदंगि फायमिया फेबो जों एज ए तिप्रा सांगि जों तिनि ओ जागा फायो तिनि सिनि लाइबुमा जदि कमाइ दं हागे आबो आनि सिमि तिप्रा मथा खायनाय सिमि कमाग्लाक जत समग्र तिप्रानि तिप्रा सरनि बागे तिप्रानि जरा बरनि अबो कायसेसिनि लाइबुमा कमाइ दं हायसि सो आबोनि बागे आं तिनि कयनि मुसुंगो तिनि मो हायजराव सुदु जों राजनीतिनो वानसु यावै पुस पोजिशन वानसु यावै जेतासिनि कमाइ दंमनि अबनो सिम्पल जों रक्षा खालाय मानलाय जेता तंगि दंमनि अबनो सिम्पल जों रक्षा दा खालाय मानलाय आबोनि बागे आं तिनि सानानि मुसुंगो तिनि बेलायखे आं तिनि कयनि मुसुंगो हासिनि जत लुकरनो तिनि मो तिनि जेसिन निर्महल सकजामनि अबनो जों हायन जों माने कलाय सके जों अबनो पारि थाक रेगला हायसि तिनि अबनो बागे जों आगामी दिनाव जों बृहत आंदोलन खालाय तिनि आपातत जों अबनो तालारि रेखा तानि बागे जों बेलाय लाचु हायसि तिनि जे राजानि जे हुकुम तिनि सकजागै पन्त जागा तिनि टुरिस्ट रगरो तुइने फुनुगि दंप बेलाय खेलाचु हायसि तिनि आबन बागे जों साका अबनो आपातत कयेकदिन बन्द तंना निंथौ जे सुस्त तंनो खायमेनि बिसिंतै साबो अबनि उग्लग नांजाक साबो दुष्कृति बरनो तारातारि एरेस्ट मा खायनाय फाइन आउट मा खायनाय तिनि बरनो रमनि उग्लग नांखाको जे तामो तामो खायने नां तैसे टूरिज्म डिपार्टमेंट डिसिजन ना होइनाय तिनि अ जागानो जतनि बागे जे खुलुगि रिथों तै आगामी दिनो अ जागाव सिक्युरिटी अरेंज खायने निंथौ सीसी कैमरा प्रॉपर तंना निंथौ जाते खायि तै मुंसाफोर जाते देरिया उनातिखे आबनि बागे पूरा डिपार्टमेंट स्टेट गवर्नमेंट अबनो पूरा दायित्व माना हानाय आज दाबिनार के जों ओ जेसिनि ताला माने निर्मल जे राजबारी गोजामनो अबनो जों तालारि क्लांखा जों आबनो नायो जोंनि स्टेट गवर्नमेंट तरफ থেকে जाते आगामी दिन अब फुल सेफ्टी नानि बागै आसे हामबाय जागाव जों तिनि कुनु जों जागा पार्टी हिनिसितो जों फाइलाया
बिशेष कले जों जे सिक्लारक मियाव आं जतन जोंगा बरकनो नर बाइक सेमांगा जों बरबो सावो मीडियाव नो जों बेलायके तंथलि आबन बगे जों मनो नायै नाय जों तामो तामो खायनां आबनो खायनो बगे तिनो जागाव सिनि बिशेष कले सिनि यांग दङ सिनि वेस्ट नि भाइस प्रेसिडेंट दङ ताइ सिनि यांग साउथ नि वाइटिएफ नि जत दङ सिनि और तिनि जों यांग यापनो 150 200 जन जों फाक्या तिनि जदि नमो जों जतखन बिजारमाय आसा किन्तु 150 जन 200 जन या थागला जों हाइसे जों नाहागा लाख कैसा जागाव तामो सिक्ला तामो बुरियाव जा कुथुमै जों सिनि लाइबो मानो जमति हानां पिना खायनो जों कुनु दिन फियगला जों आबो सिनि हासि